दिनै जोङो नैबे क'क्राझार साहित्य भवनाव जोंनि बिटिआरनि गोजौ फरायसालिनि फद' बिटिसि अपाधिकृत हाई स्कुल कर्मचारिनि खन्थाया दिनै मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि भेन्सार स्कुलनि गासै समस्याफोरखौ जों सावरायनाय जादों आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेसेज होनो सानदों आरो गभर्नमेन्टआ जोंनि बे मेसेजखौ जाहाथे गनायनानै लागोन आरो थाबैनो मावफुंनो हागोन बेनि थाखाय जों आसा खालामदों। जोंखौ थांनाय 17 आरो 18नि जिथु आयेननि दफा बे दफाया जोंनि थाखाय जेबो मोनसे माबा नङा जे फरायसालि जानांगौनि मोनसे इसाराखौ जों नुनो थाङाखै। बहाय जोंनि ओनसोलनि फरायसालिफोरा गोबाङानो जानायखौ जों नुनो मोनाखिसै, गासैबो आवथायाव गोलैयाबालासिनो थालांबाय। दा बेखायनो जोंनि गेजेराव गोबां दुखु सोमजिदों। दा ओंखायनो जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ एकर्ड खालामनाय बायदिब्ला बे सुक्ति खालामनायनि जा दफा दङ बे दफानि 6.3 जि दफा बे दफा बादियै जों आसा खालामदों जे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बे भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो फोजोबनानै होगोन होननानै जों मिजिंथिदों। बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला नैबे फैगौ बोसोरनिफ्रायनो बिथांमोना बुंबाय दंमोन जे इलेक्शननि टाइमाव बिथांमोना बुङो जे फरायसालि भेन्सारफोरखौ थाबैनो प्राधिकरण बा प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै बुंनाय जायो। नाथाय दिनै मोगथाङाव जों नुनो मोनाखै। दा बिथांमोना रायज्लायब्ला बुङो जे दाननै दानथामनि गेजेराव जोङो बेफोरखौ मावफुंनानै होगोन होननानै बुंदों, नाथाय बेखौ जों मावनाय नुवाखै। बेनि थाखाय जोंनि गेजेराव जों फरायसा फरायसुलिफोरखौ फोरोंनायाव हयथ' गोबां जेंनाया नुजादों। जोंनि फरायसालिनि परिबेसफोरा बोरैबा जादों, गाज्रि जादों। दिनैसिम फोरोंगिरिफोरा 20 बोसोर 25 बोसोर मावनानैब्लाबो फोरोंनानैब्लाबो माने बेथन मोननायनि लामायाव गैया, खुनु माने माबाखौ नुनो मोनाखै। दा ओंखायनो जों आसा खालामदों बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे थाबैनो बेफोरखौ मावफुंनानै होयो। गावसोरनि बुंनाय बादियै बुंनाय लेखा जि प्रतिश्रुति बिथांमोना होदों, बिथांमोना आसाम गभर्नमेन्टखौ बाध्य खालामनानै हयथ' खालामगोन बेखौ जों मिजिंथिदों। जुदि बिथांमोना रावबो बेखौ जुदि जेबो माने बिनि फिननायखौ जेबो होनो नागिराब्ला अब्ला जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जों बेखौनो सावरायदो जे फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव जोङो मोनसे धर्नानि जिथु हाबाफारि बे हाबाफारि सुबुं बौमानि हाबाफारि बेखौ जों बिटिसि अफिसनि मोखाङावनो जों खालामनो होननानै मोनसे गोख्रों थांखि लानाय जादों आरो बे थांखिजोंनो जोङो मोनसे खावलायनाय लाबोगोन जे जोंनि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव थानाय जिखिनि फरायसालिफोर दं उइदाउट कन्डिसन उइदाउट माने जेबो माने माबा गैयाबालासिनो कन्डिसन गैयाबालासिनो गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों थांखि आजावनाय जादों। गोबां जों बिटिआर ओनसोलाव जिखिनि जोंहा डिस्ट्रिक्ट दङ, उदालगुरि डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बे मोनब्रै डिस्ट्रिक्टजों जोङो खौसेयै जयै मोनसे हाबाफारि लाफुंनाय जादों आरो बे हाबाफारिखौनो जोङो गोख्रोङै डिसेम्बर दानाव मावफुंगोन होननानै जोङो हाबाफारि लानाय जादों।